gas cycle saladang cycle nih fan kan fan ke pangka merawat gidir ka gas cycle saladang cycle nih bahkan share माने होनबा जों दिनै माने बागानाव सापात खादोंमोन ओमफ्राय जोङो दा फैनो थांबाय दं आरो नै बागान बैयाव थफ्ला खादों साइकेलजोंसो ओमफ्राय दा जों हैनो थांबाय दङ आं माने दहाय सापात खानायखौ आङो भिडिअ खालामनो सानदों माने अखा हादोंमोन दै अखा हानानै खालामनो हायाखै ओमफ्राय दा जोङो सापात हैनो थांबाय दं दिनै माने आङो नोंसोरनो सापात फेक्टरिखौ खोन्थागोन आङो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय दा ओमफ्राय जों दा थांबाय दं आरो ना नै थांथारसिगोन बागानखौ बेयाव बल गेलेदों मोनाजै आरो बागान गिजानि फुटबल खेला जाबाय ना फुटबल खेला जाबाय लोगोफोरयाव फुटबल खेला जाबाय माने बरिया नांदों दै माने साइकेल सालायनानै मार गोबाव जाबायमोन आं माने साइकेल सालायथारिया माने जों फेक्टरिखौ मोनफैबाय दा नै बे सिगाङाव आं दा देखायगासिनो भिडिअ खालामनो हागोन ना मिथिया आरो दा एलाव दंना गैया नायनोसै नै लोगोफोर मोनफैबाय नै दा जोङो सिङाव थांगासिनो आं दिनै माने बागाननि सोमोन्दै एसे बुंनो हागोन दै माने जों सापातखौ माबायदि सिस्टेमाव फानो मानसिफोरा माने बुहुत मा होनो सापातखौथ' जोङो दखाननिफ्राय बुहुत बायो खिन्थु माबायदि सिस्टेमाव सापातखौ फानोमोन आरो सेरसेयाव बेसे मोनो सापातखौ आरो खानानैथ' जों दा लाबोबाय लाबोनानै माबायदि सिस्टेमाव खालामो ना सापातखौ नोंथांमोना दा नायलांबाय थाबाय जाबाय भिडिअखौ आं दा दसेनाव देखायगासिनो नै आं दा मोनसिगोन मोनफैबाय नै मेंबायलै बया गरम मोनबाय गोलोमबायबो दा नायाव आरो टेम्पो होबाय बे टेम्पो दं बे जाबाय नै गेट लामा लोगोफोर दा जोङो मोनफैबाय आरो आङो फेक्टरियाव मोनफैबाय दैनि दा नाहरनाय फेक्टरिया फेक्टरियाव मोनफैनानै दा माने बाल्बखौ बोख्लायबाय आरो जोङो सापातखौ बोख्लायबाय बेनिफ्राय दा सापातखौ सुसिगोन दा नोंथांमोना आं देखायगोन आरो ना नोंथांमोना नायलांबाय दा माने सापातखौ सुनानै नैजियाव लाङो आरो ना लांनानै बेयाव फोरानहैसिगोन माने माबायाव फोरानहैयो लांबाय दं ओरैनो आलाय लोगोफोर जोंना थफ्लाया बेनो खिथाया थफ्लाया दा बेखौ गाथायाव सुगोन दा आटा सुग्राया मानो फैथ'वाखै सुगोन दा बेयावनो सुगोन दा बेनो थफ्लाया लोगोफोरनो माने सापातखौ नैयाव फोरानो इयाव फोरानो दा सापातखौ बे फुदुंनानै बेयाव फोरानसिगोन आरो दाना बेयाव फोरानसिगोन बेफोरो नै बेफोरो फोरानजोबसिगोन दा नै बेफोर फोरानबाय दा नै बेयाव फोरानदो नै बेयाव मा जाबा गुसु बार नांबाय थायो नै दा सापातखौ फोरानो बेनिफ्राय लाङो आरो लांनानै ओजोंहाय मेचिन गिदिराव लाङो दलाहैयो बेनो फेक्टरिया दंनिया नायनो बिराद गिदिरखा माने
दा लोगो बेयाव फैबा मास्क गाननांगौ दे ओंखायनो मास्क गानबाय नायनांगोन ना होननानै जेब्ला सापातखौ खिन्थु भिडिअ सावना फैदों ना आं मिथिया दे लोगोफोर मा दावरावथार बैयाव थानो सापातखौ माने मोनाहांबाय ना गारि सोरबासो लांखो बे जाबाय गावसिनि बे ट्रेक्टरा माने गावसिनि फेक्टरिनि आरो इयो ना मा दावरावलै माने सिगाव बिराद दावराव जायो एकदम गारि लाबोदों अयथासार मानसि लाबोदों आरो माने नेनांसिगोनसो दा जोङो दा बिराद बुरजा जाबाय सापातफोरा बार नाङो नै बांखाया मार गिदिरखा बार जादों sapato di suyo ora non la vicenda Berai, sama aku kasih tu. Berat nasi padang dengan orang langsung, bedo. Kaya aku suka. Ya. Nih. Kau baik. Hah? Ini je pernah nak langsung mana? Ini kepelas mana boda? Ada kemana leh? Nak ladder he? Ada ni, dia okey sekarang masih ada. बिराद दावराव जायो इयाव ओमफ्राय दा सुखांबाय आरो सुनायनिफ्राय थांसै ओमफ्राय इयाव दसेयाव मोनसे आरो रिसिप्ट लाना फैनांगौ बेखौ लानानै थांसै दा जोङो सापातखौ सुनानै फैनानै दा न'आव थांबाय दङ जोङो बिदिमोन आरोना सापातनि भिडिअआ माने सापातनि भिडिअ'फोराव माने भिडिअ बानायनो एलाव गैया माने बिदिथ' भिडिअ एलावानो गैखाया इयाव जेन जादोंला जि हानायखिनिखौ खालामबाय आरोना दा जोङो नै साइकेल सलाय थांबाय दङ न' फारसे साइकेल सलाय बिराद जोङो साइकेल सलायनानै जमानो एकदम साइकेल गोजा दिनैसो साइकेल सलायदों आंबो नै जाहैबाय नै दुमदिनि बागान बेफोरो दा जों बिनिनो सेर थांबाय दङ बल फिल्डनि बल जोबाय दङ दा फुटबल खेला जाबाय मालाय नै मोनाबायलै बारा मोजां नंला अके बिराद थान्दा साइकेल सलायनो मोजां जादों दिनै बोथोरा आं माने साइकेल सलायनो बिराद गोबाव जाबायमोन आं बिदि गोजान लामायाव मथा-मथि जोङो 10 किल'मिटारसो साइकेल सलायबाय आरो माने फेक्टरिसिम दिनै माने बिराद हिटबो नांदों आरो माने जमा साइकेल सलायनायनो थान्दानो एकदम बोथोराबो बारा सान्दुं गोसाबो जायाखै बार नांदों बिरादनो माने अखा बिराद हादोंमोन दहाय हानायालाय आं फैनायाव माने भिडिअ खालामबोआखै माने अखा फ्रि फ्रि हाफैबाय थादोंमोन माने सापात खानायावबो माने जोङो
भिडिअ खालामनाय ओरैनो ससेल' खालामदों ओमफ्राय जा अखा हादों माने ओमफ्राय जियानो जाथारलै खालामला होननानै दोननायसै माने अखा सिजानानै ओमफ्राय साफा थानायसै भिडिअखौ बेयावनो दोनसै लोगोफोर साइकेल गायै थांबाय दं जों सानियालाय मा डायलग होबाय दंब्रा अन्थाइबारि लामाया खिथु साबाय